Belai hambai belai nangkumani koksungka जों जेसिनि कन्स्टिट्यूशनल डिमांड सिनि गेटर ट्रिबालेन जों लास्ट इयर अब दिल्लीआव थाङै सानै गैयाबा दिल्लीनि जे दाबुक जे सिनि सेंट्रल मिनिस्टार रंनो सिनि आजागा होम मिनिस्टार रंनो जों मेमोरेंडम सबमिट थाइगा जे सिनि तिप्रा हावो सिनि तिप्रासा रंनि तंगानि तंग केसे बुंगै तंगा जों आर्टिकल 2 नि अपोजिशन बाय जों सिनि डिमांड गेटर ट्रिबालेन जों आबो सानै दङ जों फाइनाय जों 2 तारिखआव हायनोहाय जों दाबुक एन्टायर सिनि सारा त्रिपुरानि जत दफानि बरक मिलिवै सिख्ला बुरा जत मिलिवै जों 2 तारिखआव दिल्लीआव थांनाय दङ सिनि सेम डिमांड सिनि कन्स्टिट्यूशनल सिनि जे राइट्स सिनि जे आर्टिकल 2 and 3 अ डिमांडनो जों सारामते थाङै दङ गैसिनि आजागा जों कमिटिराव खालायलायगा पिपिटि कमिटिराव खालायलायगा ngay tàu sử dụng chúng एकदम खूब kaham update no khai dong खूब माने बर'र एक्साइटेड गाबोन बिसिङाव जों माने सिनि कायसा लिमिटेड माने 1600-1700 आमथिहाय बरफ थानानै माने जों माने बरफ तो 1000 हिसाब 500,000 बरफ आमहाय बरफ थानानै बगै माने तामहिनानि बरफ मुसुं जाबाय दङ हायफाना जों बरनो लांमाया तामहिने सिनि एकोमोडेशन सिनि तंथाय जों साथायरनि बगैबो माने प्रब्लेम दङ जों फुल प्रिपारेशन सिनेमा जे दिल्लीनि मुभमेन्ट दिल्ली बर अभियान सिनाबो ग्रेन्ड सक्सेस होनाय जों साइमानो आबोनो बिसिंतै सिनि डिमान्ड जों आबो सक्सेस होनाय निवानसुगो ओंखाय तेकायसा जों दिल्लीनि मुभमेन्टआव थांथानि सिनि किसे प्रब्लेम जों फेस खालायो आबरो ओंखाय सिनि जे थानाय रक थांबर खायथ बरक माने बे खालि माने जानजानि बरक माने जाथाय तंथाय सुमथाय आरो सिमप्लांथायो ओंखाय दिल्ली हाय माने आंगो थांसयगे माने सिनि बरक माने जीवननि सगमानि माने ओ निनि याक टाइमनि याक बुसु माने कायसे सकार दक तुइ फायना मुसुंगो आ जागा रक अंगाय निनि गोबां मारि सुमरक आमति हेर कमतु थानि केसिनि थानानि किजा प्रब्लेम माने फाइनान्सियेल प्रब्लेम उंगो इंगा आं ताकलाय आबोनो कयनाय सिनि जे थानाय रकनो जत्तनो न जों सिनि दिल्लीआव जों कायसा सिनि डिमान्ड सानान बागै थाङै दङ जों आ जागा कुनो पिकनिकनि बागै बा जों शपिंनि बागै थाया नरक आबोनो दिगे किसा नजर थदि माने कायसा लिमिट खाय नरक जेकुनो पायनानि फानो कुनो आबो लिमिटेशन बिसिनो पायनानि थन ओमफ्राय आसो सानामु जोंगो पायदागा सानामु जोंगो दिल्लीआवलो तिप्रासा का राइट्स मांगने के लिए